हेल' गासिनो आं निजेमारसिनाव थांगासिनो बरायनायाव थाबाय आं दा नैबे टिसि सेक्रेटारि गेटआव दंफैयो नोंथांमोननो आं देखायनो नाजागोन थारमाने नैबे लामा गेटआव मेन गेटआवनो मोनसे महात्मा गान्धीनि सावगारि बानायनानै दोननाय मुसुखा दा नोंथांमोनखौ देखायनो सेस्था खालामगोन आं होमबाना लाबाय थाबोना भिडिअखौ नायना मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।